खन्थाइनि मुङा जाहैबाय बिसनाया आंनि उराव जाजोबो। खन्थाइनि नाम जाहैदों आरोखि बियो। बिसनाया आंनि उराव जाजोबो, दाउखुमै जाजोबो, उन्दुलांनो हाया आङो नाजाबायब्लाबो। नोंखौ सोरबा हौवाजों रायज्लायनाय नुब्ला, नोंखौ सोरबा हौवाजों बेरायनाय नुब्ला, दाउला खासिजों सबायजों, अमा गोरानजों थादुनजों, अन्थाइ बाजाबजों खुसियाजों, मै गोरानजों नोरसिंजों संब्लाबो आङो जानो हाया सना नोंखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुब्ला। मैथा गोरलैजों ना फिसाजों, खुमब्रा गोरलैजों ना मागुरजों, थास' आथिंजों ना थुरिजों, आलु गोरलैजों दाउ बिखाजों संब्लाबो आङो जानो हाया सना नोंखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुब्ला। बावनो जोब्बाय रायजोफोर खन्थाइ आरोखि।